दे बिमा दे सानजौलाय लांसै खामानि मावनायफ्रानो थाबखौनो मावथारा नालायब्रा माबा बैखौ दाहां बैखौ मावहां मा बिदि खालामबाय थायोब्रा बिमा गोख्रै मावना जेखौ मावनांगौ बेफोरखौ बाबालाय बोरो उन्दुगासिनो दं नोंस्रा मोजाङै मेसिन मोनदों आंखौ मेसिन खामानिफोरखौबा मावफानायाव गैया लेक्सार होनो फैदों बेवहाय हामा खाब्रांब्रा बिमा नोंलाय सामफ्रामबो मोजां खामानि मावनो थांनो नागिरनायाव बिदि खाब्रां जानो नालाय बिमा एफारावनो अनो आङो गावखौ दावदै बादि एसे हाखु दाखु जानायखायनो एसे थाब खालामनोसो थोनदों आंलाय नोंखौ नोङाब्ला दा बियाय जागोन ना नेबाय थानांगोन ना जोंहा बिदि लेट जाना थांब्ला रागा जोंगोन ना ओरैनोब्ला खस्थ' मस्थ' खनरखम फुस्लायना जाखादों आइया दाबो सिखारबावाखैसो उन्दुनाय जानाय खिनाय बेरायनायल'सै होफैग्रोनो आं बिहामजो बिनि टेम्पारखौ हरगोन नोंस्रा मोजाङै सोरबा बिहामजो साख्रि गैया बाख्रि गैयानो ओरैनोबा दानि मानसिफ्रा साख्रियाल बिजामादैल' नागिरसै र' आं फोजाहैनि हे बाबु हे मोद्ला सिखाद' मा उन्दुबाय थाखो मोनाफ्राव उन्दुआ जाखो गथ'आलाय हे मोद्ला सिखाद' सानजोला लांबाय नै थै बेरे फुंजानि माखौथ' फोजाहरबाय थालायखोब्रा सानसे उन्दुनो मोनला बिसोरजों सब समाय डिस्टार्ब जेरावबो मालाय गोदै सिमां नुनायखौसो डिस्टार्ब खालामजोब्बाय माखौथ' थैनोसै बायदि फोजाहरबाय थाया दिनैलाय नै नोंफाजों आंजों मैथामोनाव आलासि जाहैनो नागिरदों नोंखौबो लांफानो नागिरदों नालाय मा नोंफाजों आंजों आलासि जाहैनो जाखो जोंबाव आलासि जानो थांनो नागिरदों नामा बाबुआ थाङाबानो जाबावा खामानियानो आं थाङालै मालायनाव आलासि जानाया आंनि खामानि नङा नोंसोर थां आलासि जानाय होनब्ला खिनाय हासुनायासो सिगांसिन जाग्रोयो आंहा ओबाव खिगोन ओबाव हासुगोन लासिंसिंनो हाब मा खामानि बेलाय आफा आं थाङाब्लानो जालायो गोदो उन्दैनि सर'आनो खाराखैगोनलै बे अभद्र गथ'नाव जाम्बा बुरबक बर' गथ' होननाया नोंमारगौलै साला बिदियावनो आन्दायगासिनो नोंनो हिनजाव नायनो नागिरदों जों नोंफाजों आंजों हनै मैथानि फिसाजोखौ हिनजाव हाबाब हामथारबायलै आंबो बिसिनायाव उन्दुना सिमां रायजोआवसो सिमां नुबाय दंमोन अब्ला मोगथाङावनो जामारबाय इसोर नोंखौ थोजासे हामबाय होनाय थाबायलै जा अनोलै ना आफा नोङो आंखौ फिसालानि गांनाय उखैनायखौ बुजिजोबथारो जोंना आफाया र' आफा अब्लालाय आं एसे ड्रेस चेन्ज खालामनि एसे हेन्डसाम जाना थांनांगोन बुस्थुआ हिनजाव गोदान जागोना फसायनांगोन नङा होमब्ला आफा नुबाय नों सालाखौ बिमा हिनजाव होनब्ला हान्थु दुलायो थैनायावबो थांगोन बे साला हिनजाव होनब्ला